Hi guys, welcome to Zenigi Vlog. Asa kami nentang membawa macam ini. Anda Zenigi Vlog ini kan anda kelihatan. Anda ni nentang ni kira zero content macam sana ke. Jadi 17 November ini semua hari yang ini Moroponi, zikini Tasari, berbeda ni zikini hari yang ini Hazari Tribal Zalani, eba Sixidel demand kamani zikini semua sarunai. Itu semua sarunai, ya, hari yang ini untuk gaya musim hari ini penyanyi di, penyanyi now nentang itu ni buku ni dia jenglawan seperti nama ini ni. Tangai 1992 Maithai 17 November kali ni itu gaya musim karya musim dan orang dan mana musim itu orang orang itu ini SS sulit tu orang. Jadi karya orang itu tangai boro raja puni semua sana ini kan ni hari yang lalu kami boro perang. Hazard cyber zaman ini Rasik Sidel mengenai jikini David Alva, jikini semua sanang deh, semua sanayau ibu seni pengalaman ini lagi ber, jailang bersumpah. Karena langit manikul alam siang kanai beda kami ni hasil rapat jerlaman. Ijazah zaman hari yang ini Moroponi takai ji semua sanai apa perlayaman ni itu gibi ni bahag lagra hasil sebelum 1992 macam ni lebih dari dia som lepas 17 November kali ni hari yang ini jelani Moropra Hazard cyber jalan ini semua sanai hal perlayanan ni lagi ni hatiun tanah dong muka hendak masih lagi awak raja lama kerana ini hal perlahan tapi awak join ini hal perlahan SDC Autonomous State Demand Committee ada ini boro apa sudah tapi ini boro rakyat rasul ini hal perlahan ini tapi bahagian ni awak utkari Tulis ni selain tulisan ni pun nama jelas ni. Jadi ini semua terlihat dengan di untuk gailang musim kerja ada ni kerja musim jadi. Apa? Kita ni zikini keinai, tapi kita ni zikini bola dapat takai bawa sunai. Ini takai kerja ni apa tu ni besar raja perang tulisan bawa. Ada ini semua kita betul sangat ni. Hari yang ini bulan ini buat pesta hari wanjani awalnya. Hari yang ini mungkin perlu buat muka apa berat. Hari yang ini bulan ini buat pesta hari wanjani awalnya. Hari yang ini buat muka apa berat. Intelektual per ada jelas apa bahasa lagi. Hari ini nama lama tak. Andai macam ni kita dah bukan jadi sampai dari semua kajian ini, ini Moroponi semua saniau ibu muncul jalan naik. Dari macam ni kita ambil permainan sambil ni. Tentang gaya musim kami kena sampai itu, macam ni kita dah istilah video ni jadi bentuknya sambil. Jadi itu mereka macam mana jahatnya, kebiasaan, gaun ini mahari sahaja, gaun ini boron ini, gaun ini jati ini, on sahaja. Ada macam mana video kebiasaan, ayamnya, tindak macam ni kebiasaan, kau lama ada, kebiasaan macam mana ayamnya ada. Dularai Korporasi Safarni, Pungni, Aros, Jambe, Arosco, Giviau. Zagan sana, benikane be hautariau boyko
बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाई। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाई अबंगसाई। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाई। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाई। हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अबंगसाई। संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसाई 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 अबंगसाई। गांसे आर'नाइजों बे समाव बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायदों। बे समाव बाहागो लानो हानाय आलासिफोरखौ आं सिगाङावनो फारियै सिनायथि होग्रोनानै सिगांग्रोदों। बे समाव बाहागो लानो हानाय जोंनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां बिलिमन खाख्लारि गेदेमा सारखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै। मानगोनां शरद ब्रह्म गेदेमा सारखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बे समाव बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायदों। बे समाव लेंहरजानाय बायदियै बाहागो लानो हानाय चेयारमेन मुस्रि कमल ब्रह्म बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। बे समाव गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायदों। बे समाव बाहागो लानो हानाय थुनलाइ आफादनि सोद्रोमा सान्तिराम बसुमतारी सारखौबो बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायदों। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय। बे समाव लेंहरनाय लेखायै बाहागो लाफैनो हानाय कृष्ण महन बसुमतारी गेदेमा आदाखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे बे समाव गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। बे समाव आफादगिरि कल्यान ब्रह्म गेदेमाखौ बे समाव गोथार फोरबोआव गेलेनो थाखाय गुरै खावलायबाय। थामजिसेथि मुंख्लं गायलां बसुमतारीनि थैनाय सान बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै फुंबिलिनि हाबाफारियाव मुंख्लं गायलां बसुमतारीनि बिबार बावजेनगिरि मानगोनां आलासि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि गेदेमा सार लोगोसे बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां सार बिलिमन खाख्लारि लोगोसे बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि भारग सर ब्रह्म गेदेमा सार लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय जोंनि लांहिन बर' निगमनि मानगोनां चेयारमेन कमल ब्रह्म बिथां लोगोसे बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि लांसेयैनो बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि कार्बि आंलं जिल्लानि
मोखां आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि गासैबो दैदेनगिरि लोगो नोंथांमोन जे सेक्रिफाइस बिथांनि माने जे अबथिरा जिउ बाउनाय बे जिउ बाउनायखौ जोङो अराय सम जोंनि माहारिया कार्बि आंलं जिल्ला हिसाबै बिथांनि सुप्रिम सेक्रिफाइसखौ जोङो गोसो गोथारै अरायबो गोसोखांनांगोन आरो बिथांनि जे सुप्रिम सेक्रिफाइस बेनि गेजेरजों जोंनि माहारिया गमामायैनो मा लुबैमारदोंमोन कार्बि आंलं जिल्लायाव बे जोंनि जि दाबि दावा जोंनि जि मोन्थाय बेखिनिखौ जों अरायबो माने बावगारनो हानाय नङा जा हक कार्बि आंलं जिल्लाया दासिमबो मोनफ्रोमबो मोखां आफादा जोंनि माखासे सानसुमै बिथांमोननि हेफाजाबै जोंनि जि हाजारि मोन्थाय हाजारि स्टेटासनि जि मोन्थाय बेखिनि हाबाफारिखौ दासिमबो मावगासिनो दङ गोबाव समनिफ्राय जुजिबोगासिनो दङ दा बाहाय मोनफ्रोमबो समावनो जे समावनो खाबु मोनदों जे समावनो जों रायज्लायनो खाबु मोनदों बे समावनो जोङो जोंनि जि गुबै दाबि बेखौ जोङो दैखांबोबाय थादों दा बेनिखायनो जोङो सम सुबिदा एबा मालाबाफोर राजनैतिक मोनसे मुलाम्फा राजनैतिक मोनसे स्कप मोनोबा जों निस्सय जोंनि बे दाबिया जाफुंगोन आरो बेखिनिखौ आसा खालामनानै आवगायबाय थानांगोन आं बेखिनिखौनो जोंनि गुबै समाव गावनि सिनायथिखौ गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों फरायनो लानो थाखाय गुरै खावलायबाय सिनायथिखौ होनायनि थाखाय गेदेमा सारनिसिम साबायखर बावदों लोगो लोगोनो गेदेमा सारखौ बिबार बावनायनि सिगां गोसोम फुलफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायबाय बे समाव नाजादोंमोन थांदोंमोन बै दगमगा पुलिस थाना जाबाय बे समाव जोंनि बे दगमगा पुलिस बे समनि पुलिस आउटपस्टनि बे पुलिस खुंनानै बिथाङा माने गावलाबायदों बे गावलाबायनायावनो बेखालिनो जोंनि मुंख्लं गायलां बसुमतारी लोगोसे सासे कार्बि सोद्रोमा सलायलां सलासिनि बिथाङाबो मोनसे आघात मोननांगौ नाथाय जोंनि गायलां बसुमतारी बेखालि जिउ गारनांगौ जादों दिनै जों बे खोथाखौ गोसोखाङो जोङो दिनैबो नाथाय नागाराखै बर'फ्रा दिनै फैयै फैयै बै कार्बि आंलंनि जितु जों हाजोआरि मोनथाय मोननांगौनि सायाव क'क्राझार बादि लोगोसेबानि जितु समस्ति बेखौ खालामनांगौ जों खौसे जानांगौ माने जों खौसे जोङो बेखौ नाजानांगौ ओमफ्राय बेखौ खिन्थु सासे बिसोरथ' किसुमान बुंदों जों बबेबा ज' जाब्लाबो 3 लाख माने 50 माने 3.5 लाख बर'फोर दं खौसे जाब्लाबो हानाय नङा आं बे बाथ्राखौ बुंगोन जे जोङो बेबायदि डिसकारेज माने बाथ्राफोरखौ बेबादिनो माबाबाय दा बेबादिनो जोंनि जिथु समस्या दा बिथांमोना बुंदों जे समाव फरायगोन कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कल्याण ब्रह्म गेदेमाखौबो
बिबार बावनो थाखाय खावलायबाय। कार्बि आंलं कसारि समाजनि मानगोनां आफादगिरि गेदेमा सारखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय। कार्बि आंलं एक्स-बेटि वेलफेयार ससाइटिनि मानगोनां आफादगिरि गेदेमा आदाखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायगोन। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बारग'गिरि शरद ब्रह्म गेदेमा सारखौ बे समाव गोदान खाम्फायाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। कार्बि आंलं बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि गेदेमा सारखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। कार्बि आंलं दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां एडभाइजार एन्टनि बसुमतारी गेदेमाखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। कार्बि आंलं हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि गेदेमाखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा गेदेमा सारखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खोदोम बसुमतारी गेदेमाखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। लांहिन बिजेपि मण्डलनि मानगोनां आफादगिरि गेदेमा आदाखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायदों। कार्बि आंलं UBPनि मानगोनां आफादगिरि आदाखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। जोंजोंनो लिंहरजानाय लांहिन फामुगावनि मोनसंनि फोरोंगिरि लिटियार मुकेश नार्जा बसुमतारी गेदेमा सारखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायदों। कार्बि बर' लांहिन टाउन मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन गेदेमा बिथांखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। लोगोसे मोनसे समनि मिरु बर' थुनलाइ आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि गेदेमा सारखौ बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय। लोगोसे आफादनि लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै दैदेनगिरि गेदेमा बिथांमोनखौ बे नेहाथारि अट'नमास काउन्सिलनि बारग'गिरि शरद ब्रह्म गेदेमानिसिमबो बे समाव लेंहरनाय लेखायै बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय एबा गायलां बसुमतारीनि मुंख्लं सानखौ फालिनायाव बाहागो लाफैनायनि थाखाय गेदेमानिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिदों। बे समाव साबायखर जासिनाय सिगांबावदों गासैबो कार्बि आंलं जिल्लानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ बे समावनो फोजोबबाय होननानै